जागोन बे खेबाव बड'लेण्डनि राजा रायजो राजाफोरा सोरखौ सायख'गोन बड'लेण्ड एबा बिटिआर हालामनि राजा बड'लेण्ड एबा बिटिआरनि राजा महरै सोरखौ हास्थायदों रायजो राजाफोरनि नोजोरा बिटिसि बिसायख'थिया खुंजानो बारा गोबाव गैलिया फैगौ 22 सेप्तेम्बरावनो खुंजानो थांगासिनो दं बिटिसि बिसायख'थि बिटिआरनि ओनसोलारि राजखान्थि दोलोफोर फारियै इउपिपिएल बिपिएफ आरो एपिबिनि अनगायै बिजेपि कंग्रेस आरो गोबां राजखान्थि दोलो लोगोसे गोबां उदां बिजाथिफोरा बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्रादों दिनै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरा गाव गावनि बिजाथिलाइखौ दोलै नोगोरै जिल्ला बेंगिरिनि मावख'आव गथायहैदों मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावनि दोलोनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय गोख्रों बिसायख'थि फोसावदिंदों बबेबा दोलोआ बबेबा दोलोखौ बखिदों बबेबा दोलोआ गावसोरनि दोलोनि देरहानाया रोखाखा होननानै बुंदों बिसायख'थि गेलेनो गसंनाय बिजाथिफोरा गावखौ देरहासार खालामोब्ला देरहानायनि उनाव रायजो राजाफोरनि सिगाङाव जौगाथायनि बायदि बायदि खामानि मावनायनि खोथा होदों बिसायख'थियाव जेननाय देरहानाया थाखायो बिटिसि बिसायख'थियाव बबेबा दोलोआ देरहानानै सरकारखौ दाखागोन आरो बिटिआरखौ खुंगोन नाथाय बे खेबनि बिसायख'थियाव बिटिआरखौ बिटिआरनि जायखिजाया मोनसे ओनसोलारि राजखान्थि दोलोआनो खुंनायखौ लुबैयो ना लुबैया बियो रायजो राजानि आखायाव थाबाय आरो बेखौ फैगोन समासो फोरमायसिगोन नाथाय बे खेबनि बिसायख'थियाव बिटिआरखौ बिटिआरनि जायखिजाया मोनसे ओनसोलारि राजखान्थि दोलोआनो खुंनायखौ लुबैयो ना लुबैया बियो रायजो राजानि आखायाव आरो बेखौ फैगोन समासो फोरमायसिगोन